मानोना रन्जन दैमारि सारा गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम 20 days लिभाव बिथाङा गावनि न'आव फैदों। दिनै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना रन्जन दैमारि सारा गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम 20 days लिभाव बिथाङा गावनि न'आव फैदों। 2019 मायथाइयावनो बिथाङा कनभिक्ट जानानै जोबथेसालियाव दंमोन आरो गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआरनि सागान होनो थाखाय बेखौ लानानै थांदोंमोन आरो सिगनेचार खालामखांनायनि उनाव बियो खोब गुसुं सम गावनि न'आव दंफायोमोन आरो बिनि उननिफ्रायनो बिथाङा जोबथेसालियाव थानांबाय थादोंमोन। नाथाय दिनै फार्स्ट टाइम बिथाङा लिभाव 20 daysनि थाखाय फैनो मोन्दों। थारैनो जों गोजोननाय मोन्दों। बिथांखौ 10 बेन्टआव लाखिनानै दोनदों, बिनिफ्रायनो बिथांखौ दिनै जोङो न'सिम मोनबोदों। सरकारनि फारसेनिफ्राय माबा हेंथा दं नामा?